गारिया फैबायबो नै आलिपुर। जाबाय कुसुगाव बाजारनि एसे सिगां फैनानै सुजित नार्जारि पार्क आरो बेवहाय सिगां बिराद मैदेरबो ओंखारबाय थादोंमोन। दा बड'लेण्ड बा आसामखौ गारनानै बबेयाव थांनो नागिरदों नायफालांबाय थादों जोंजों लोगोसे गारियाव दं आरो। आयौ मा मोनफैखोमोनलाय? मा मोनफैखो? आलिपुरनि बास स्टेन्डआ दाबो बेबायदि अबस्थायैनो दंथारोना। आयौ सिगां बोसोरथाम बोसोरब्रैसो सिगां फैदोंमोन आं, बिराद गोबावनि उनाव दिनैनो। फैद' फैद' फैद'। बड'लेण्डखौ गारनानै दा बबे जायगायाव सफैखो शेयार खालामलांबाय थानोसै आंजों लोगोसे सोर सोर दङ। बिराद गोबावसिममोन आलिपुर फैयैया, दा शेयार खालामलांबाय थानो। दा जोंनिफ्राय सोनाब बेंगल आलिपुर दुवाराव दंफैयो आरो, शेयार खालामलांबाय थानोसै। सान्दुं गोसाथार बोथोरबो नै थिं थिं। खैथा जाखो दा टाइमा? 10:23 जाबाय। दा बहा दंफैयो होमबा नायलांबाय थादो, खोन्थालांबाय थानोसै। बड'लेण्डखौ गारनानै सोनाब रायजो वेस्ट बेंगलाव खारबोबाय आरो लोगोफोर। दा बेवहाय मा खालामनो फैदों मानो फैदों शेयार खालामलांबाय थागोन, नायलांबाय थादो। दा जों ओरै बास स्टेन्डनिफ्राय ओंखारनानै फैबाय आरो। जोंना बेनिफ्राय बेरायबाबो गारि गाखोनाय माबा गैया, नांगौबा गारिनि फैसाखौ मेथाइ जाना गारगोन आरो, थाबायनानैसो बेराय जोंना बबेबा जायगायाव फैयोबा। नायलांबाय थादो। लामायाव फैनायाव ओरैबायदि खस्थ' मोनबोबाय लोगोफोर, मा होनगोन आरो, जोंनि बायदि गामि सिंथारनि बायदिसो आरो लामायानो। आलिपुर फैनायाव नैबे ओरैजाय मोनसे सिलिगुरि थांनाय टार्निं दङना, बेजों एसे मोजां आरो। नैबे आलिपुर हाबबोनाय टार्निंजोंहाय ओरैबायदि गाज्रि लामाखौहाय मा बुंगोन आरो। लाब्रा बहा थांफैदों जयलालानो, जुथा एखे एखे जोबाव। ओमफ्राय आंनाबो नै आं सासेथ' लेंग्रा लेंग्राबाव बल जोनानै मानसिया बोरैबा जानायसो। नै बे गोसोम गाननाया नै थाबायनाय साइसआ। सान्दुं गोसा सान्दुं गोसा मा मोनलाफैखो मालायनि जायगायाव? मा मोनफैदों? हाजिरा नागिरदों। बेखौ लाब्राखौथ' गोरजा थानो फैनाय दङ। सोर लाखिगोन दे, बेंगलिबो हासाबा रायलायनो रोंगोन ना रोङा लाब्रा सेस। बे जायगायाव बर' गामिया बबेजों दंब्रा आं मिथिबावासोलै। बे दहाय जोंजों फैफानायफ्रा बर' गामियाव थांगोन। ओइ नालाय खम्बल सम्बल बेनफ्लेट थेनफ्लेटफ्रा लामा लामासो थाबायगासिनो, बहा थांनो फैदोंलै खुनु थाथ'आबो मायाबो। नैबेयावहाय फैयै फैयै फैनानै ओरै कलेज पइन्ट मोनफैबाय आरो। नैबेजों ओरै बैजों बास स्टेन्ड थांफिनबाय, नैबेजों ओरै जोंनि आसाम थांफिनबाय आरो। नैबेयाव कलेज पइन्ट जाबाय मोनसे। दा आसाम फारसे थांफिनसिगोन, बासाव गाखोफिनबाय आरो। दा भिडिअआव आं हानाय माने शेयारबो खालामजोबनो हायासै, मोनसे खामानि लानानैसो फैदोंमोन, खामानियाबो जाजोबासै आरो आं बेनि थाखाय भिडिअ शेयार खालामजोबनो हायासै। दा थांफिनसिगोन आरो, गाखोफिनबाय जों गारियाव। बाय बाय। बिथिंजायनि लामाया नै दासिमबो गामिफ्रा नै माबायदि नायदो एसे, बेंगलनि गामिफ्रा आरो। लामाया बिराद गाज्रि दै। ओरै बै मोनसे टार्निं बारबोनानै ओरै आलिपुर हाबनाया बिराद गाज्रि, लामाया मोजां नङा। लामायाबो बानायगासिनोसो दं, वान साइड मोजां जाबाय आरो फारसेया जाथायाखैनो, दासो बानायगासिनो दं। माइ बिराद गायो नै, माइया बिराद मोजां जायो बिसिनियाव।